नोंथांमोना खोनाखाबाय गबिन्द बसुमतारिया मा होनदोंमोन बारे बारे गबिन्द बसुमतारिया बुंबाय थाखादों रन्जन दैमारिया बे एकर्डजों गवा खुनु सोमोन्दो गैया जेबो रिलेटेड गैया होननानै अलरेडि बिथाङा कनभिक्टेडखा होननानै गबिन्द बसुमतारि बिथाङा बुंदों रायजो राजाफोर नोंथांमोना खोनाखाबाय गबिन्द बसुमतारिया मा होनदोंमोन बारे बारे गबिन्द बसुमतारिया बुंबाय थाखादों रन्जन दैमारिया बे एकर्डजों गवा खुनु सोमोन्दो गैया जेबो रिलेटेड गैया होननानै अलरेडि बिथाङा कनभिक्टेडखा होननानै गबिन्द बसुमतारि बिथाङा बुंदों रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय 5 बोसोर जाबाय रायजो राजाफोर दासो प्रमद बर'नि खिबुआव अर नांदों बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनायनि प्रमद बर'नाव दासो देहाव नांदों 4 बोसोर बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै प्रमद बर'आ आरो थगायबावनो नागिरदों ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जा प्रमद बर'आ रायजो राजाफोर फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव थाखा फैसाजों जोंनि रायजो राजाफोरखौ गावनि बाइन्डिंआव लानो नागिरदों रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि थाखाखौ ला आरो बिपिएफआव भट हो मानोना बिटिआर एग्रिमेन्ट जानानै बर' जाथिया जेरैबायदि जौगानांगौमोन जौगायाखै बड'लेण्ड मोननांगौमोन बेखौबो प्रमद बर'आ दंस' खालामबाय रन्जन दैमारियाबो जेलनिफ्राय गवाखै बिटिआर एकर्डनि दफायाबो इमप्लिमेन्टेसन जायाखै ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जानांगौ फैबाय थानाय समाव इउपिपिएलनो भट होनो नाङा नोंथांमोना नुखाबाय खोनाखाबाय गबिन्द बसुमतारिया मा होनदोंमोन बारे बारे गबिन्द बसुमतारिया बुंबाय थाखादों रन्जन दैमारिया बे एकर्डजों गवा खुनु सोमोन्दो गैया जेबो रिलेटेड गैया होननानै अलरेडि बिथाङा कनभिक्टेडखा होननानै गबिन्द बसुमतारि बिथाङा बुंदों रायजो राजाफोर दिनै जोबथारनायाव गबिन्द बसुमतारिया जेरैबायदि खोथा बुंदों बेनो नुजाबाय दा रायजो राजाफोर बिटिआर एग्रिमेन्ट खालामना बड'लेण्डखौ थगायबाय एनडिएफबिनि समस्या जोब्बाय होनना बुंदोंमोन जोबाखै गासिबो थगायजोबनाय न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुंबाय बेबो थगायबाय रन्जन दैमारिया जोंखौ फोथायनानै साइन होदोंनो गबाय बे एकर्डजों प्रमद बर'आ आलदा खोथा बुंबाय इउजि ब्रह्मआ आलदा दिपेन बर'आ आलदा बिथांमोननि खोथा बुंनाया मोनसेबो गनायथाव आरो एक्सेप्ट खालामनानै लाजाथाव नङा बिथांमोननि जि थगायनाय फैयै फैनानै दिनै नुजाबाय बर' रायजो राजाफोरखौ थगायनानै बड'लेण्ड सेपारेट स्टेट आन्दालन खालामफ्लानानै बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय रायजो राजाफोर ब्लाड सिगनेचार लांनानै थगायबाय दिनै मा दोरखार दंमोन फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारियानो जेलनिफ्राय जुदि उदां जायाब्ला बे पिस एग्रिमेन्टखौ खालामनांगौनि खुनु गोनांथि खुनु प्रयजनानो गैयामोन आन्दालनखौ खालामबावमोन ना मोनागौ मानि मोनसिगौमोन बारा गोबाव गैलामोन बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ बेबायदि बारस'नानै साडेनलि एग्रिमेन्ट खालामनायावसो दिनै बर' जाथिनो मोननांगौ जि मोनथाय जि अधिकार बेखौ प्रमद बर'आ दंस' खालामदों रायजो राजाफोर बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो आरो गैया माबा आन्दालन खालामफिनलाबायनो होननानै बुंनाय बिटिआर एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जायाबा सुइसाइड खालामनानै थैगोन होननाय बेफोरखि मोनसे खोथा रायजो राजाफोर बिथांमोना जेबो मावनो हाया गासिबो थगायजोबनाय नुजाजोब्बाय नोंथांमोना बयबो सांग्रां जादों लोगोफोर थेंक इउ